आं नोगोद दा माबा लाजिनायसो मोनबाय खनब्रै खनबा जानायखो बिदि 24 तारिख 11टा बाजियाव थांदों इयो भेटागाव हस्पिटालाव थांनो होननानै थाव चिरां डिस्ट्रिक्ट कुमरसालि गामिनि थागिबि आदा हरिलाल हाजंनि अनसुलि बिसि गथ' सानैखौ गारनानै बिखुङाव सासे लानानै थांनाय सुनिबाराव गोमादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा आदा हरिलाल हाजंनि अनसुलि बिसि ना राधिका हाजं बाजै नोङो जेरावखिया थाया मानो थाबैनो फैफिननांगौ। मानो होनोब्ला नोंनि गालांनाय गथ' सानैयाबो गाबगासिनो दङ आरो आदा हरिलाल हाजं बिथाङाबो नोंखौ नेनानै दङ। गामिया जादों चिरां डिस्ट्रिक्ट कुमरसालि। थांदों इयो भेटागाव हस्पिटालाव थांनो होननानै ओमफ्राय आं नोगोद दा माबा लाजिनायसो मोनबाय खनब्रै खनबा जानायखो बिदि ओमफ्राय बियो थांदों ओमफ्राय आंहा फिसालाखौ ना लायहोदों आलु थारुन बिनि उनाव फैनानै ओंखाम संथोंसै जाथोंसै होननानै माबादोंमोन आरो बिनि उनाव नेयोसो गैया ओमफ्राय मोनानायखो खबर लाहैबाय आनैनाव फन बुनानै हेलौ बे नाम्बारा सोरनिमोनलाय? माहाय मोनदों बे नाम्बारखौलाय? आं भिडिअ'आव लानाय जादों। बै कुमरसालिनि बे आदा गाबलायनाया ना? औ ओमफ्राय बियो जोंनि न' खाथिनि ओमफ्रायो बे हिनजावखौ नुला बे नाम्बाराव खोन्थाहर होननानै होदों आरो। आस्सा ओमफ्राय दा आदाखौ एसे मोनगोन नामा रायज्लायनो? र' आं बेनो मानसिया जोंनाव दंफैखायो। औ। नै नोंजों रायज्लायनो माबा इउटुबनिफ्राय लादोंनो इउटुबनिफ्राय लादोंनो नाम्बारखौ इउटुबनिफ्राय लानानै हरदों माबादां मिनिया इउटुबारदां। औ। दे बुंलाय। औ माने आं मिनियालै आदा। औ। औ ओमफ्राय दा नोंनि भिडिअ'खौ बै ब्रादार गुमानि माबायाव नुनानैहाय औ। एसे दुखु मोनलाय लांबाय बेसे बेबायदि जाबावनो जों बर'फ्रालाय। ओमफ्राय दा माब्ला गोमाया आदा बाजैया? बियो माबायाव गोमादों सुनिबार 11थायाव बियो भेटागाव हस्पिटालाव थांनो होनना थांदों। आस्सा। ओमफ्राय भेटागाव हस्पिटालाव थांनो होनबाय नालाय औ ओमफ्राय आंबो हाजिरा मुजिरा मावनाय फैसा एसे दंमोन औ ओमफ्राय सिगांबो बे ट्रिटमेन्ट लाखादोंमोन। औ बे हिसाबै माने एसे गोबाव जानायखाय होमबालाय नों थाङोबा चेकआपआव थाङोबालाय थां होननानै फैसाखौ हरदों आरो आं। आस्सा। ओमफ्राय आंखौ बुंबाय नों बाथाबारिसिम दोनलांदो आंखौ होनना बुंबाय। ओमफ्राय आं बुंबाय साइकेल गैया मा गैया माजों दोनलांनो फिसाज्लायाबो फरिखायाव थांबाय। औ। ओमफ्राय सासे मानसिनाव बियोबा बेनो मोनाखै। औ। ओमफ्राय सासे मानसिया बिनाव बिहैनायाव मोनाखिसै नालाय उनाव है मोनाखैलै होननानै बुंफैबाय आं हिनजावखौ। आस्सा। ओमफ्राय मोनाखै होननानै बुंनायाव गावहा ओरै मा खालायखो औ थाबायनानै थांबाय होमबा आं थाबायनानै थांसै नङाबा बलांगुरियाव गारि मोनाबा बलांगुरियाव नायनानै फैनोसै बिदि बुंबाय आरोखि आंखौ। ओमफ्राय दे बिदिबालाय मोजाङै मोजां थांनानै फैबानो जाबाय होनना बुंबाय आं। औ। ओमफ्राय बिदि बेबायदि थांगोन आं माने भबिस्तावबो सानाखैमोन आरोखि। औ। ओमफ्राय बियो बे बलांगुरिनिफ्राय एरायदों जाहैबाय ने? भेटागाव थांनो होनखादों होननाया। औ बेथागाव। ओमफ्राय बिनिफ्राय आं सानबाय दे होमबाथ' इयो एसे सानजौनानै थांनायनि 11थायाव। औ ओमफ्राय एसे माबागोनदां साना ओमफ्राय आं फिसाज्लाखौ बुंबाय नों ना फवासे लायदो औ ओमफ्राय आलु बिदि थारुन लायदो औ। बेबायदि होननानै फिसाज्लाखौ थिनहरबाय आं दा फैनानै संथोंसै होननानै। ओमफ्राय फिसाज्ला गेजेरा फैनानै बुंबाय आंखौ माबालै मामि फैयाखै नामा होननानै मामि होनना गाबज्रिहैबाय। औ आं बुंबाय नोंनि मामिया खिजानि आंखौ भेटागाव हस्पिटालाव थांनो होननानै औ थगायनानै खिजानि बिमानावसो थांदों दा न'आवसो ओजों
औ बेबायदि साननानै आं मैयासिमाव सिरि दंमोन आरो। आस्सा ओमफ्राय मा नाममोन बाजैया? राधिका हाजं। राधिका हाजं। राधिका हाजं। औ। बर' नङा नामा? ओहो अ बर' तामिलाव हाबनानै दं। आस्सा औ औ औ ओमफ्राय फिसालाफ्राबो बर' मिडियाम फरायजोबखायो आंना। औ औ ओमफ्राय नों बर'? आंबो बे हाजंआनोखा। आस्सा ओमफ्राय माने नोङो गोदोनिफ्रायनो संसार जानाय हिसाबै बर'आव हाबनानै थाबाय आरोना? औ गोदोनिफ्राय बर'फोरजोंनो दं नालाय आङो औ औ औ औ उन्दैनिफ्रायनो। औ ओमफ्राय ओरैनो हाबा जानानै बेसेबांसो जाखोमोन आदा? आंना बे फिसाज्ला गिदिरा 13 बोसोर बारबाय। औ ओमफ्राय ना सासेया 13 बेसेबां बोसोर जागोन सार्टिफिकेट नायबासो अ 12सो जागोनदां गिदिरा। आस्सा ओमफ्राय खुमुरसालि मा गामि आदा? कुमारसालियानो। ए खमरसालियानोखा ने? औ औ औ अ बे बाजारनि अबेथिं खमरसालि बाजारनि? बेनि साहा खोलाजों गिर्जा गंसे दं। अ अ अ अ बेयावनो थायो आङो। औ ओमफ्राय दा नोंनिखौ मा नाम होनोमोनथाय? आंखौ हरिलाल होननानै बुङो। हरिलाल ने? औ औ औ हरिलाल हाजं होनो जाहैबाय। ओ औ ओमफ्राय बिनि सिगाङावहाय आदा नों मालाबाफोर फनफोर रायज्लायनाय माबा मोनसे मेसेजफोर खालामनायफोर नुयो नामा मबाइल दंमोन नामा बिनि आखायाव? मबाइल गुवार दं दंनाया। मबाइल गुवार दं ने? औ आदसा ओमफ्राय ओमफ्राय नों मालाबाफोर रायज्लायनायफोर एसे नोंनि नोजोरफोरजोंहाय नों नुबायना नुवाखैमोन? नुनाय माने आंथ' दा मा बुंबावनो बे आंखौ थगायबाय थादों माने बे जोंनि आदा जायो औ उमुखनि ओरैबायदि जायो होनना बुंदों। अ दा ओमफ्राय आंनि बोराइफ्रा बुंबाय जोंहा बिदि खुरमा गैया। औ औ औ बेबायदि नामनि खुरमायानो गैखाया होनना बुंबाय। औ होमबा बियो नोंखौ थगायदोंसो होनना उम बुंबाय आरोखि। उम ओमफ्राय आरो सोंबाय आङो औ सुसिलबो होनदों। औ ओमफ्राय सासेया कैलासनिया बेंगालराव थायो होनदों। औ बेयो आदा जायो बिदि होनदों आरोखि। आस्सा ओमफ्राय बे सुसिल होननाया फंबाय जायो होनना बुंदों आंनि सिगाङाव। अ ओमफ्राय खिन्थु दा बिसोरो जेबो खुरमायानो नङा जाहैदों आरोखि। औ औ औ आं दा होमब्लाथ' बोराइफोरनाव औ होमब्लाथ' आदा नोंनि मथेब्ला नोंनि साननाय बायदि मोन्दांथि बायदिब्ला बियो गुबुन हौवाजों थांदोंआनो जाहैबाय ने? बिदिनो जागोन। औ औ औ जुदि बियो जुदि बेबायदि रायज्लायनाय न'खरनि मानसि होननानैहाय ओमफ्राय जुदि न'खरनि मानसियानो बियो जोंनि मानसि नङा होननानै बुंलायदोंबाथ' बियो गुबुन जों थांदों बायदियानो जाहैबाय। औ आस्सा ओमफ्राय दा बियो ओरैबायदि दा आंबो सानदों औ माने अनेक बायदिसिना जानानै दंगासिनो ना औ गथ'फ्रा। औ ओमफ्राय बेखौ लांनानै बिदि दुस्थामि खालामनानै बेखौ बुथारनानै औ गथ'खौ लांना फानहैबा है बे औ आजिखालि बेनो खाब्रा आदा माने नोंनि जेन'बा गथ' सानै गोनांखालाय सासे हिनजावाखौहाय सिर' सिथाय लांनानै रायजो जागोन बे नङा बेखौ सानसे साननै गावनि इन्टारेस्टखौ सुफुंनो थाखाय लांदों ओमफ्राय बबेबा माबा मोनसेफ्रावहाय बेखौहाय आलना खाथायनानै बेखौ फाननानैबो गारबोनो हागौ ना। दा बेखायनो आं दहाय एखे सानै हयै लेंहरब्रबनानै औ आं माबादों आरो औ एकदम थानो हायि बायदि जादोंलै। औ औ औ आं नायखादों नायनानै ओमफ्राय नै माथो मालाथो बिदि जाब्रबलायखो सानबाय थादों आङो ओमफ्राय बे जेरावखि थाया हमनानै औ बेयाव बे नाम्बारावनो खबर होयो आरोखि। औ दे दे आंबो एकदम बेखौ गाबोन हमनायनि माबाखौ खालामथारनांगौ आरोखि। माबोरै माबाबा बे मानसिखौ मोनगोन बेखौ खालामथार आरोखि। औ फिसाज्ला गिदिरा सिक्सआव हाबो। अ सिक्सआव ने? औ फरिखा जागासिनो। औ ओमफ्राय गेदेरा औ गोरलैया आरो बे गोरलैया थाखोथाम बेनाबो गाबोननिफ्राय सप्तासे फरिखा। आस्सा